दिनै जों गिबि खेबनि थाखाय बिटिसिनि जा बिसायख'थि बेवहाय बाहागो लादों जोंनि गोदान हानजानिफ्राय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड जों उदालगुरिनिफ्राय मोनब्रै मासियाव बिजाथि होदों हरिसिङा भैरबकुन्द धोनस्रि आरो रौता जों जोबोद मोजां मोनदों रायजो राजानि जा फोथायनाय जोंखौ जे फोथायदों आरो रायजो राजाफ्रा बेबायदि अपसन मोनसे बिकल्प मोनसे नागिरनानै दंमोन बेखौ मोननानै बिथांमोना जोंनि सायाव जा बोरसा खालामदों जों बेखौ सानफ्रोमबो मावफुंनो थाखाय बिथांमोना जि फोथायनाय दिन्थिदों बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय जेब्लाबो नाजागोन इसुआथ' जोंहा आरो गोदान इसु होननानै बेबायदि गैया जिखिनि दंखायोमोन बेफोरखौनो दिनै खोमालांनायनि समाव गोमालांनायनि माने लामायाव थांगासिनो बेफोरखौ जोङो गाबथानो नांगोन जोंहा स्पेसियेलि हानि समस्या जोंहा इसेबां 60-70 बोसोर गोलाव सम खोलोब खोलोब बायदिसिना सोमावसारनाय जाबोबाय बिनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि लेन्ड राइट्स एबा हानि मोन्थायनि थाखाय दिनै खिन्थु 22 बोसोरनि उनावबो जोंनि सथं मोनसे खुंथाय थासेयावबो सथंहै जोङो जेबो हानि सायाव जोंनि गुबुन गुबुन आयदानि सायावहाय जेबो जोङो आयेनफोर बा बेबायदि नितिफोर बानायनानै लानो हायासै जायनि थाखाय दिनै जों सथं खुंथाय मोननायनि 22 बोसोरनि उनावबो दिनै पेट्रल लुना लानो गोनां जादों बर' फिसाया जोंनि बर' मानसि जेरावहाय सासनाव जिरायनानै दङ बिनि सायाव बिथांनिफ्राय बिनो गोनां जादों जे जोंनो गावनि हाखौ गुबुननो होनाङा होननानै दिनै बर' आइजोफ्रा गावनि हाखौ रैखा खालामनो हासिब लाना ओंखारनो गोनां जादों दिनै बर' हौवाफ्रा पेट्रल लुना लानानै थैनो ओंखारनो गोनां जादों स' जोंनि गिबि इस्युआ जागोन जोंनि जिथु सथं खुंथाय मोनदों बे सथं खुंथायाव जोंनि बादि जाहाथे जोङो निति बा आयेन बानायना लानानै खारन जोंहाबो एसेमब्लि दङ आयेन आफाद दङ बेयाव बेखौ बानायनानै लानानै जाहाथे जोङो जोंनि हानि रैखाथिनि खामानिखौ मावनो हायो खारन जोंहा हा गैयाब्ला जोंहा बिथा गैयाब्ला जोङो ना सोलोंथाइनि खोथा रायलायनो हायो ना जोङो राव हारिमु जौगाथायनि रायलायनो हायो बा साननो हायो गिबिया जाबाय जोंहा हानि मोन्थाय आरो जिखौ संबिजितनि आयेन बादिहाय जोंनो 6 शेड्युल होदोंमोन माने जथेस्थ' गोहो गोनां खिन्थु दिनै बिनि गोहोखौबो जों मिन्थिया मानि थाखाय बेखौ कार्टेल खालामबाय थानो गोनां जादों मिन्थिया ना सोरजोंबा नारसिन जादों खिन्थु बिनि गोहोफ्राबो दिनै सानफा एफा थांगासिनो आरो बेबायदि थांबाय थायोब्ला आरो गुबुनफ्रा दिनै सोगोमनानै बेयाव लाफैनाय हाबफैनायनि खोथा बुंबाय थादों बेफोरबायदि जुदि जाबाय थायोबा जों बेखौ बुजिखानांगोन जे हयथ' 5 बोसोरनि उनाव 10 बोसोरनि उनाव आरो जोंनि गेजेराव आरो सोमावसारनायफोर जाफिननो हागौ गावनि मोन्थायनि थाखाय बेवहाय जों बेखौ जानायखौ लुबैया जों जि गोहो जोंहा दङमोन दासिम जों जि लाथ'दों बेखौ जोङो गाबथानो नांगोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो मोनसे गोग्गो इयुन होनो नांगोन आरो रैखाथि होलांनो नांगोन जोंनि एपिबिनि गुबै टारगेटआ जाबाय इयुथफोर आरो उइमेनफोर अर्थात लाइमोन आरो आइजो बिथांमोनखौ जोङो बांसिनै गोख्रों खालामनो नागिरदों बिथांमोनानो जिहेतु दिनैनि लाइमोनानो गाबोननि जोंनि बिगोमा आरो बे लाइमोनफोरखौ सोरजियो लाइमोनफोरखौ गाइड खालामो जोंनि आइजोफ्रा बिमाफ्रा बेवहाय गाव बिमाफ्रा जेसेबां गोख्रों जायो बेसेबांनो फिसाफ्राबो गोख्रों जागोन समाजाबो गोख्रों जागोन बेखौ जों मिजिं खालामो आं जेबो सानाखै बेखौहाय थागोन गुबुन गुबुन हान्जा दङ बिथां सानैल' नङा आरो गुबुन हान्जाबो ओंखारनो हागौ सोरबा उदां बिजाथिबो ओंखारनो हागौ गासैबो समस्थियावनो थागोन माने बे फेक्टर नङा बिदिहाय रायजोनि अननायजों जों देरहागोन जोंनि जिथु मोनथाय ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 सिडुलखौ जाय नेसनेल पार्टिया फोजोबनो नाजादों बे नेसनेल पार्टिया नाथाय नोंथांखौ मान होनानै बे हरिसिंगायाव आं मिन्थिया आंखौ मान होनानै बेयाव बिजाथि होनो हायाखै खिन्थु प्रेक्टिकेलि नायोब्ला हरिसिङा समस्थियावहाय बिजेपिनि बेबादि खुनु बेस गैया बिनिखाय दिनै हारसा होन बा गुबुन माहारिनिफोर राभा होन बेबायदिहाय एसे आदिबासिफोर दङ बिहारिफोर दङ बिसोर जोंजोंनो दंजोबो दा बेवहाय होनानै जुदि जेनोब्ला नेसनेल पार्टिनि थाखाय लासिंसिं खोथा ना बेवहाय हयथ' होआखै बेखौ आं बुंनो थाङा ओमफ्राय बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा जिथु बुंदों दिनै नंगौ जोंनि 6 शेड्युल पावारखौ दाननो हाया आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौबो बेखौ उथायना होनो हाया खिन्थु बेफोर बाथ्राखौ बुंनानै मोनसे खामानि मावनो हागोन बे जाबाय मा जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय लाबोनो हागोन जोंनि गेजेराव एना-एनि लाबोनो हागोन ट्राइबेल नन ट्राइबेल बर' अबर' बेखौ जोङो दुखु मोनदों आरो जाय ट्राइबेल बेल्ट ब्लकनि खोथा बुंदों बेखौथ' आरो भारत सोरखाराबो सोरजियाखै आसाम सोरखाराबो सोरजियाखै भारत स्वाधीन जानायनि 61 बोसोर आगोलनो बेखौ जेब्ला इंराजफ्रा सासन खालामनानै दङमोन अब्ला बिथांमोना बे ट्राइबेल मानसिफोरनि अबस्थाखौ नुनानै बिथांमोना मोनसे कनसेप्टखौ बे समावनो खालामजेननाय 1886नि बाथ्रा बियो बेवहाय दा मिन्थिया दासो बिटिसिआबो 22 बोसोर जाबाय दासो बोरै मिन्थिखो जे बिटिसिआव दङ जों सुबिदा लानानै दङ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जों मोननाया
139 139 बोसोर जाबाय दासो बोरै गोसोखांखो जों मिन्थिया थ' बेफोर हयथ' माखासे षड़यन्त्र जानो हागौ जों बेफोर षड़यन्त्रखौनो होबथानो नांगोन जों थै जिउ होनानै मोन्दों बे बिटिसिखौ ओरैनो मोनाखै बेवहाय थै जिउ होनानै मोननाय बिटिसिखौ जोङो गाबथानो नांगोन जोङो मान होयो जायफ्रा बर' हारिनि मुङाव गोलाव आन्दलन जानायावहाय जिउ बावबाय मुंख्लं जाबाय बिथांमोनखौ मान होनानै जायफ्रा बै समनिफ्राय जेल जानानै दासिमबो जेलाव दङ जाय आइजोफोरा बर'लेण्ड आन्दलनावहाय जिनाहारि खालामजाबाय पुलिस आर्मिजों बुग्लिजाबाय बिथांमोनखौ बयखौबो मान होनानै जों एपिबिखौ दादों आरो एपिबिआ सोरबा सासेखौ बासायनो नङा बा सोरखौबा सोरनिबा भट बोखावनो नङा इनफेक्ट जों दिनै जोङो खौसेसो खालामदों दिनै अपसन गैयैखाय अल्टारनेटिभ गैयैखाय गोबां जोंनि मानसिफ्रा प्रसपेक्ट गैयाब्लाबो कंग्रेसआव हाबनानै दङमोन तृणमूल कंग्रेसआव हाबनानै दङमोन आम आदमी पार्टी बायदियावबो हाबनानै दङमोन बिपिआइफ्राव हाबनानै दङ थ' बेफोरबो दिनै जोंजों फैजोबदों बेखाय मोनफ्रोमबो संगठना आनखि आफाथ' सिफायजोब्बाय बिटिसिआव जिथु कमिटि दंमोन बेखौनो सिफायबाय जोंजों फैबाय दिनै तृणमूलनि गोबां गिदिर गिदिर बैसो जानाय जोंनि माने गागि पलिटिशियानफ्रा जोंजों फैदों कंग्रेसनिया गोबां फैदों आनखि जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारियाबो जोंजों फैदों बेबादिहाय गोबांफ्रा फैगासिनो बिजेपिआव थांनायफ्राबो फैफिनदों बेखाय जों सानो जोङो हमथानानैसो लाखिदों बेखौ आं बुंनो हाया जों बुङा खारन बेखौ रायजोआसो बुंगोन रायजोआ बेसेबां हरनो गोसो बेसेबां सायख'नानै हरगोन आरो जों फोथायो गोबां अनजिमानि हरगोन थेंक इउ जानो हागौ सोरहा मा केलकुलेसन जों मिथिया खिन्थु जों बेखौ मिथिनांगौ जे जों बेखौ गाबथानो नांगौ लाखिनो नांगौ जोंहा दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सारा आसामावहाय 5 लाख बिघानिख्रुइ बांसिन हाया दिनै बेदखल जानानै दङ बेफोरखौसो थिक थाक खालामनायनि खोथाखौ जों बुंगोन सोर मा षड़यन्त्र खालामगोन सोरबाया भट मोननो सासनाव थाबाय थानो थाखाय खिन्थु जोंनि बिबाना जाबाय जों जि मोनदों बेखौ गाबथानाय मोनसे बाथ्राया गोसारबाय जे अनजुलि दैमारि हिसाबै एपिबिबो बेनो माने बिपिएफबो बेनो माब्रै जानो हानो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बे बाथ्राखौ बेखौ ओरैनो बांसावनाय खोथा जाथावि बिनिख्रुइबो बांसिन जाथावि खोथा जों खोनादों बयहाबो बुंनो मोन्थाय दङ रावनि खुगाखौ जों बन्द खालामनो हाया जास्ट मोनसे माने केअस कनफिउजन सृष्टि खालामनो थाखाय माबेबा मोनसे पार्टिया गावनि आइडिअल'जि थायो जों आरो बे आइडिअल'जिखौलाय जोंलाय गुबुननि आइडिअल'जियाव बोरै खामानि मावनो पलिटिकेल पार्टि दादों मिन्स वी हेभ आवर अन आइडिअल'जि जोंहा गावनि आइडिअल'जि दं एन्ड वी स्टेन्ड अन द्याट दा बेवहाय बेफोरखौ जायफ्रा एसे साननो गोरों रावबो सानखानाय नङा जे सोरबा बि टिम सोरबा सि टिम सोरबाया सोरनिबा फैसा लानानै दाना होदों बे जानोनो हाया बेखाय एटलिस्ट जोंजों जाया जों बुंदों जों माने गासैबो नंखायनि सायाव थागोन फैसानि सायाव थागोन बेवहाय जोंखौ रावबो फैसाजोंबो दानानै होनो हाया नांगौब्ला जोङो सिटआनो खम मोनथों मानसियानो जोंजों खम फैदों थेवब्लाबो जोङो सैथोआव थागोन थाखा फैसानि सायाव थागोन